अलंबार आइ अलंबार फिसा दाबो सिखारना जायाखै नामा? औ आइ सिखारनोसै। फैद' साहा लोंसै। आयै दिनलाय माथो ओंख्रि संखो? संथ'वाखैनो फिसा। आइया आंखौ मानो सैया सैया खालामबाय थायो? ना आंहा माबाफोर गोरोन्थि दं? आइया दे आंखौ गावनि फिसा बायदि साना। होद बोरैबासो सानफ्लांबायलै आं। कमल एफा सानजौजासिम लुयो बैफोर आलिखौ सोर खोगोन? खैफोर माबार आलिया? जागोन दे आयै। ओइ रथ'लाय खुमब्रा दहायनि आलि दानगासिनो दं। मानो दाबो बिमाया साहाबो लाबोना होफैयाखै ओंखामबो लाबोना होफैयाखैथाय? ए जाम्बि नों दाबो मिन्थियाखै? औ मा? बेखौ बिमाया बारा सैयानोहाय फिसाला उन्दैखौल' दाव दाव अनोनो। ए बिदिसो थ' होमबालाय न'आव थांनोसै। कुमलाथ' बे बाथ्राखौ आंनो मालाबाबो खोथायाखै। बिमायाबो दाबो ओंखामखौनो होफैखायाखै। र' आंनो हैना फैनि।
जाखो बेलाय सोरनो ओंखाम होनो फैदो इयो इयावथ' आंनि बादि रावबो आलि दानाखैलै आया बिलाय माथो अनजालिसै दिनलाय सोरनो ओंखाम होनो फैदो बिलाय कमल नै ओंखामा जाफैद' हाब अनजालि नों मानो आंनो दिनै ओंखाम लाना फैखो आं नोंखौ दहाय नायबाय दं रावबो ओंखाम साहा होफैनो थाखाय आंनो लाबोबाय अनजालि आंलाय मा बुंबावनांगौ जाखो नों जेबो दा बुंसै आं गासिबो बाथ्राखौनो मिन्थिजोब्बाय दे नों ओंखामखौल' जादो ओइ अनजालि मा जाखो थोरसिखौ लाना न'आव माबार थांदो दानो सोरबा नुबा बोरैबा सानलायगोन नोंलाय माला थांगोन आंबो आलिखौ दसे दाना थांनोसै औ जागोन दे मेंनायबो मोनबाय दिनै जाथ'बायलै मोनफैबाय कमल औ आयै माबार आथिं आखाइ सुनानै ओंखामा जाहै कमल ओंखामा मानो जाहैयाखै आयै आं दिनै ओंखामखौ उखैनाय मोनाखै जाबा जा जायाबा था
आइलै आंनो फैसा नांगौमोन। हाबाब फिसा मैयासो 50,000 रां हरदोंमोन माथो नोंनो आङो बेफोरलाय माथो जाजोबखो? थोद आयै बेफोरनो थाबाय थायो मा मोनसे फिसा पार्टिबानो जोबजोबो बेफोरो। दे फिसा आं लायनि। नै फिसा फैसाया। जागोन दे आयै। फंबाय नों मानो एफा फैसा बाहायग्रा जाखो? थोद नोंहालाय मा नांजादों नोंनि फैसा नामा? दे आइ आं थांनोसै। दे जागोन दे। सेस। ओइसानि अलंबारा बिदिसो र' बिमानि खिथाहैनि र' आं र'। मादै अ मादै ए माथो अरनसोलाय मा जाखो अरन? नोंसानि अलंबारा बै रामोनदानि दखानाव लोगोफोरजों जौ सोलोंहैबाय दं। ए बिदिसो बियो र' न'आवल' फैथोंसै बियो। दे बिदिबा थांनोसै दे मादै दे थाथ'। अलंबार फिसा बेफोरखौ मा खोनानो मोनदों आङो? मा खोनानो मोनदों आयै? माथो नों लोगोफोरजों जौ लोंहैदोंनो? थोद आयै मालायनि खोथाफोरखौनो फोथायो नामाब्रा निजि मेगनजों नुवाबा। दे जेबो नङा दे फिसा। अनजालि आइ बेयाव फैलाय। मायै नै अनजालि आइ नोंनावलाय मोजां मोननाय दंना गैया? दंनायालाय दंमोन आयै। दे फिसा मालाबा आलासि जानो लिंहरबानो जाबाय। जागोन दे आयै। सिख्लायाथ' समायनामोनलै बेखौ पटायनासो गारथारगोन आङो। हाब मा बुस्थु बिलाय? आयु बेलाय बेयावलाय बोरै थाफैखो? अ बे फाग्ला गथ'नि खामानि जाखागोन इयो। र' आरो मा मा दंबावो नागिरनि आं। सिगारेट? बे फाग्ला गथ'आ न'ल' फैग्रोथोंसै बियो। सोरनि सोलोंदों बे गाज्रि आखु? फैथ'ल' बियो न'आव र' दाहायसो मोनगोन आं बिखो। अब्बाव थांखो बे गथ'आ दिनै? दासिमबो न'आव फैयाखै जे? फैथ'ल' बियो र'।
अलंबार बबाव थांदोंमोन नोंलाय दखानाव थांदोंमोन आयै साइकेलालाय बोरैथो साइकेलखौ लोगो सासेया लांथ'बाय र' बेयावनो थाथ' नोङो गैलालै दिनैबो आंथ' बियारखौ सानसेयावनो दोन्दोंमोन थैबायलै आं दिनै बेफोरो मा बिदिबाथ' बै दाख्लै अरन बुंनाय बाथ्राया नोंमारगौसो नों बिदि मारसो मा जादों आयै नुवाखै नोंनि फंबाया माबायदि गाज्रि बेसाद इउज खालामदो आइ दिनै नुनो मोनबाय दा फिसालाखौ दाव दाव अनग्राया दिनै नुनो मोनबाय दा आइ फिसालानि गुबै आखुखौ आंखौ निमाहा होदो फिसा आंनिनो गोरोन्थि जाबाय हायोबा आंखौ निमाहा होदो फिसा आं नोंखौ जोबोद सिया सिया खालामफ्लांबाय जेबो नङा दे आयै नों बुजिबायबा आं बेखौनो जोबोद गोजोननाय मोनबाय थ' आयै ओंखाम जाहैनोसै फै फिसा The next morning. आयै जोंहा दिनै आलासि फैगोन सोर आलासि फैगोन आबासना आयै नोंनि नोंहामजो जानो गोनां दे फिसा फैदों दे फिसा नों जिरायथ' आं आलासिनि थाखाय माबा माबि रेडि खालामहैनि औ दे आयै जागोन मादै मोनफैबाय फै जिरायफै सिङाव औ मोनफैबाय मादै दे नोंसोर जिरायथ' आं साहा फुदुंना लायनि नांलायला दे मादै आंनो फुदुंहैनोसै दे होमबालाय मोनफैबाय मादै औ मोनफैबाय जावैसो न' साया लोंदो फै बियानि जोंहा बैयाव जिरायहैनोसै दे बियानि बिदिब्लालाय दे आयै मोजाङै थांदो दे औ दे दे मोजाङै मोजां थांदो औ दे